त्रिपुरा राज्य क्रिउन थांखामु आबन बगे ब्रौनि ऐतिहासिक ब्रौनों खातेनमा चिनि सालपा चिनि दफानि ब्रौनो ब्रह्म देमम बगे आगरतला चुनम आरायकानि जागा मारनाय एवं आरो ब्रौनि मूर्ति तथा स्टेचु फोनो माबानुनाय आबन बगे चुं जुरालु दाबि माखेनाय सारा त्रिपुरानि चिनि ब्रु हिनमानो बो दाबिनो जतो सापोर्ट खेनिउथो जतो बनो नांखुराय निउथो एवं बिस्कामो दरकार के जों मुख्यमंत्री दिबनो डेपुटेशन मारिनाय एवं बन बगे जदिसे काहामा के चुनो दाइनि फुट दे yang के चुं लामा फोनो मांखायनाय आबं बगे आं सारा त्रिपुरानि चिनि ब्रुनो विशेष करे चिनि चौधरीराव एवं ब्रैथराव एवं जयन्तराव एवं चिनि कर्मचारी थराव जत्रनो आं दिनैरावबो सालकाम सालो जतनो काबजाओ एवं बिस्काम बो बृहस्पतिबार विभिन्न पारानि चौधरीराव एक माइ आइफो अंतत 40-50 जना विभिन्न पारानि ब्रैबाय लाबाय के खुंलायो जों आरो चिनि राजानो ब्रह्म दिदै चिनि सेनापति रायचा रायसमनो जों खुमलायनाय एवं ब्रह्म दिनाय आरो हि जतनो काबाओ आबो हि साये जतनो तेवा खाकाम खाकजामाया फाये दिनैराव विशेष जे चिनि मातां जे कौसामो रोनो पाइहा जतनो हामबाय जतनो खुमजा